मोसानायनि खामाव मान होनाय बा खामाव बारखोनाय मोसानायनि आं गिबियाव सिफुं सुनो आखायाव लादों। दा आं जागायनोसै। खेराइ खौथ' लांखांबाय नङा होमबा? खेराइआवथ' जोंहा अनेक आयदा दं। खैजिमा फनाय दं, दाउ थै लोंनाय दं, गेवस जानाय दं, नङा होमबा? दा बेहाय माने थावख्रि लुनाय होननायबो दं नामा मोनसे आयदा खेराइआव? थावख्रि लुनाय। औ, बे थावख्रि लुनायाव माबायदि दामो बेखौ एसे
जेबो बुङो बेखौ होनाय दामनानै दिन्थिलांबाय खोनासंहोलांबाय दा नों बे दामनायखौ सिफुं होनोबा नङा होमबा दा बे सिफुंखौ माबायदि औवाजों बानायो सिफुं जेनेबा जोंनि बर' हारिनि सिफुं होनोबा गारां मोनबा बा गुदुं मोनबा बेखौ जोङो बर'नि सिफुं होननानै बुङो बयबो बे गुदुं मोनबा सिफुंखौ बयनिख्रुइ साबसिन जायो होननानै बुङोब्ला औवा गुबैनि फर गोलाव बिजौआ साबसिन जायो होननानै दामगिरि बिथांमोना गेदेर दामगिरि बिथांमोना बुंनायखौ आङो खोनादों औवा थेरेनिजोंबा एसेबाबो फस्ला बा एसेबाबो फाराग दं बेखौ आङो निजेनो सुफुंनानै दामनानै आं एसेबाबो आन्दाज मोनदों आरो औवा गुबैनिया एसेबाबो गथासिन जायो बा गोगोमसिन गाबो बेखिनियानो नाथाय आगोलनि दिनाव माजों बानायनाय जायोमोन औवा थेरे गाबनायजों जालिया माने गोदोनि दिनाव औवा थेरेया जेरै थेरे फिसा गुदुं सिङाव गुदुङाबो हमाव थाखायो नालाय दा बेखौ फलंनानै दामबा गोमो होननानै औवा थेरेजों बानायनाय जायोमोन होननानै आगोलनि मानसिफोरा बुंनाय दं साबायखर बिथांनिसिम बिथाङा खमेन नार्जारि ससले गामिनि जोंनि इंखं हालामाव नायबोजाल' मोनसेल' कृषि आफाद दङ बे कृषि आफाद जोंहा 70 गोजानद्राय दाना खेरानि सुबाय खेरानि
Bagus bagus sudah. Bu sintetik abdına bir de çok var ama. Pakulun siz pakulun var. Çok fazla arasında. Semua tu semua semua. Video ni saya buat hari semua. Ini saya terus dulu. Mana saya nanti kadang isi orang nak kadang isi orang nak tentang ini itu. Saya jadi mendengar. Lão phần thấu xíu cùng ăn quay. Sebenarnya dengan saya ini kalau pun biasa dia. Ini kalau awal sih mereka pun berusaha. Jadi bisa untuk menjadi kayak ini. Karena kalau bawa kerja lagi, betul fungsi macam like makamnya masih bangun lagi dia kayak. Itu awal sih mereka bisa untuk menjadi kayak. Alhamdulillah, sungguh-sungguh yang hidup ini kami benar-benar hidup macam ini sosial kamu mesti benar. Bersyukur dari dalam perjalanan.
Soalnya bensi busana ini Sulawesi karena jelek. jadi gambar apa? Jadi ngapain missing sosial Ya, sosial apa? Missing lima berat bedanya orang minta beran beda. missing berat bedanya mampu. Missing berat bedanya mampu. Anu itu mana? Sebenarnya ini sih mau dimana adu di kamu itu pun baik. Bego ini sepuluh dia nanya kayak gimana kalau? Itu benar. Mana itu sepuluh baik ya. Jadi memang dulu kalau kayak gimana lagi, kayak gimana kayak apa tahu gitu saya dulu kita tak lewat kita enggak ini kayak gimana? Saya terima kasih. Sebab mana जोंनि बर' रावनिखौ दामनो रोङो आरो गुबुन गुबुन रावनिखौ दामनो रोङो बिथांमोना जोंनि लाइमोनफोरा
Jadi ujung banget kayak tadi ini malah bisa ditambahkan. Balai Sang, tahun yang tu tahun dah aku tu orang apa? Pan. Ini mau, jadi sekarang bila itu lah. Ini mau, ini mau. You know what is already. Tentu Hindi metai ko damdaman wampa. Be Hindi metai ko ma metai ko damdaman ऐसे आवे ना ऐसे. दिल का दरिया
जुसे ओमफ्राय बर'खौ जे गोदान मेथाइ खालामदोंमोन बे बर' गोदान मेथाइआ मामोन बे एसे खनना खोनासंनो